फिसा दुगैखांबायमोन आङो रुवा बान्दा बाथोंसै जि नै दे नै बिलायलाङो बिदैखौ होदोंमोन आं गदोंना गैया नै बिदैखौ जानायसैसो आङो 7टा दंमोन सिगां बे दाउआनो गोदाव सोराव जाबाय बेनिखायनो बे दाउदैखौ लांनायसैसो आङो दालि गैया सारायावसो संबाय कुकाराव लागायसो जानायनि coba saja ओंखाम जानो रेडि जादोंसै दाल ओमफ्राय बे दाउ बिगुर आलुनि बाबु जानो दाउदै नै लकेल दाउदै न'आवनो लाबोदों बे निमतिता बाथोन दाउ बिगुर सयाबिन मेस्टानि बा जादो दे नै आलासि गाहाय जाग्रा दं वार्डार दं बाबुनो जादो दे बादे हारसिं आदा जाफैनाय दं गलायदो दे गासिबो गलायना जादो